खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरलायबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन नोंथांमोना। आं दिनै बहा थांनो नागिरदों थौदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै होदो, साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर आरोना। थौदो लोगोफोर जोङो टट' गाखोबाय खक्सागुरियाव मम' जानो थांसै। खैरो बागानाव एसे बेरायलांसै लोगोफोर, नायलांबाय थादो। नै थौदो केसार मोनफैबायहाय नै लोगोफोर, स्टुडियाम मोनहां मोनहांसै। ओमफ्राय स्टुडियामा हानैसै सिङावसो हाबनानै नायनो लुबैलायलाङोहां। एबार फैदोरा लोगोफोर, स्टुडियाम जागोन आरोना बियो, नायना लादो, देनां नायफैलादो आरोना। उरां फारां जाजोब्बाय, गैला एसे लाब्रा मोसाखावनोसै जोङो। भिडिअ बानायनोब्रा इउटुबावहाय साबस्क्राइब खालामना होदो बाल। दासो गोदान ना, आस्ते आस्ते जालांगोन खोमा। दाना बेसेबां जागोन रानला जोब्बायहाय खैरो बिफाङानो। संकसआव थांनो, संकसआव दा ओरै थांसै दा। देराय गिजोबा दिनै जोंखौथ' फैखायाखै। ओरै दै जिं थांसै। भिडिअ लायो। औ गैला, रानजोब्बाय खैरो बागाना। एप्रिल बिदियावसो मोजां जायो, हाग्रासो खाबा। भिडिअ लालाङो जोंहा। औ बेयावनो पिकनिक जाफैगोन। खालामासि फै दे। औ खोनाबाय, खालामासि फै, ज' जाफैगोन दे। सफैबाय खैरो बागानावहाय हौवा हिनजाव हमनानै माबा बांद्राय मानसि जायाखै ने? माबा नोगोद मानसिमोन। भिडिअ लानो जासिगोन। हरै न' दङ। ओहो बेजोंहाय बैथिंसो दङ, एसे गोजानावहाय माबाफोरनि, नेपालिफोरनि। आयु लोगोफोर जोङो सफैबाय टट'जोंहाय फैनानैहाय फिसाफ्रा हनै लोगोफोर नाहरदो, फिसाफ्रा थांबाय। बिनानावनि फिसा, आंनि फिसा सानैबो थांबाय। बुलायनायावथ' मास्टारखा नालाय लोगोफोर सानैबो, दा बुलायथोंल'सै थैखाबाय। एसे फट' लालांसै, भिडिअ लालांसै। नैबेहा नाङालासै आरोना, बिजावजालिसो मोजां जायो, बिजावजालिसो जाखागोन ना। फट' लाखांनानै थांनोसै दाना लोगोफोर, जोङो फट' लाखांसै ना। दाना दैयाव थांनोसै, संकस दैयावहाय। ओमफ्राय संकस दैयाव थांनानै खक्सागुरियाव मम' जानानै न'आव थांनोसै आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ अननानै। संकसआव थांखानोसै ना दैयावहायनो। बैजोंबो दङ, लामाया बन्द' खालामबाय, हरैहाय थांजाला। हरैनो लामाया बन्द' जाबाय आमा। बैजोंहाय हाद्रि नाङो,
बेजोंसो हाद्रिनाङा नालेंखर फुनाङा नों मानसि मोजां जाबायना दे मोनखानोसै ना गाबोन थांबावो दा खाथियाव थांगासिनो संगस दैमायाव थांगासिनो आरोना लोगोफोर लामायाबो जि देन्जारहाय माथो होनबावनो गामिनि लामा देन्जार आयौ माइ गायनो माइ गायनो नागिरदों ना मादों बेबा देन्जार लामाया मा माबे ए मादैनिसो आखाय आखिजोंहाय बैलाय दै बेलाय औ हमदासै आंखौ ओरै दावखोलाङो ना बेयावनो ओरै बेरायहैयो ओरैनो बेयाव थांसैथो होमबालाय खाथियावनो फार्स्टआव बेरायफैदों जा गाज्रि लामायासो थालिर बागाना ओइ थालिर बागाना बिगा आदै बिरुं बोरै गायफैदों दा 100 बिगा होननाय खोनादोंमोन आं दै बारलांनांगौ बिसने गायफैदो जाम्बा नोंबो लोगो लानानै ओरै खोनाबाय लोगो लाना गायफैदो नोंबो दा फंबा गायनो हायोना गायनो मोजां बांद्राय हर थांनोदां दा गोदोबा थथ'आ सोरनानैहाय थाबायलांसै बेयावनो दोनदो फिथाइ दान जायाना ए नै बेनोलाय फिथाइ बियो रानबाय बे रानबाय बेरायहैदो आं फिसाफोरखौ नायनो जायखिजाया थांलां बाहा दैयावहाय एसे सिकेल फट' लायद' औ नायदो औ दैया दैयालाय सफैबाय ओरैबायदि खस्थ' आयु मानसि गोग्लैनांगौथाय मोनखाला ओरै ससे गिदिंबावनानै फैदो लोगोफोर दैया बेसे गोथौ बेसे गुवार थांसैहाय लोगोफोर न'आवहाय दखानाव एसे हाबलांसै दाना मम' जाहैसै नामा मम' जानो थांसै ना दखानाव सादों बुनाया दैया थांसै एबार उनाव थांसै लोगोफोर मम' जाखांनानैहाय दखानाव बाजार खालामनानैसै एसे ओमफ्राय सेसखा बेखौ गाबोन खाथियाव लांफाया ना प्लास्टिकआ माबा दंमोन नामा जेब्ला प्लास्टिक
जानायालाय नै न' थांसै जोंहा दा नै जाखां लोंखां खरसा लांसै बेयावबो मोनगौमोन हनो उलाला